खुलुमबाय बे समाव आङो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय उमानन्द गामियावहाय दंफैयो आरो आंजों लोगोसे सासे जोबोद बाखनायजाथाव बावैसो सिगां MBBS पास खालामनानै फैनाय सासे बिनानाव दङ आरो बिथांनि जिउनि जा देरहासारनाय बिनि सोमोन्दै जोङो दिनै गोथौयै सावरायगोन दा सावरायनायनि सिगाङावनो बिनानावखौ आङो SM निउसआव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोनाय जाबाय। खुलुमबाय आंनि गोसो गोरबोनिफ्रायबो बयनिसिमबो खुलुमनाय आरो गोजोन हामग्लायनाय बावहरबाय। आगै दिनै जि मोनसे मोजांथार एचिभमेन्ट बे एचिभमेन्टखौ मोननायनि उनाव माबायदि मोनसे फिलिंसआ बे समावहाय फैदों? बेयो आंनि उन्दैनिफ्रायनो मोनसे सिमांमोन थ' बेखौ जाफुंहोनो हानानै आंबो गोसोआव बहुत गोजोननाय मोन्दों। आरो बे मोनसे सिमांखौ जाफुंहोनायाव जागायजेननायनिफ्राय दासिम बेसेबांखिनि खस्थ' खालामनो गोनां जादों आरो बे खस्थ' खालामनायनि आन्दोआव बिनानावखौ सोर सोर बिदि आंगो हिसाबै हेफाजाब होदोंमोन? आंनि सिमांनि फारसे आंनि गिबि जागायजेननाया जाग्रोदोंमोन। फार्स्टआवनो आं थांखिखौ लाग्रोदोंमोन क्लास 8निफ्रायनो। बेनि उनाव डक्टर जानाय थांखिखौ लादोंमोन आरो डक्टर जानाय थांखिखौ आङो सिमांखौ क्लास 8निफ्राय जागायजेनदोंमोन गिबियावनो। बेनि थुलुंगाखौ बहा मोननायमोन जे MBBS खालामनांगौ डक्टर जानांगौ? बेनि थुलुंगाया गासै माने बिदि डक्टरफोरखौ नुनानै जादोंमोन आरो जिहेतु जोंनि जि मोनसे एरिया बे एरिया जोबोद बेकवार्ड नङा होमबा, जेराव माने नांगौ समाव डक्टर मोना, माने जथेस्थ' माने कमिउनिकेसन गेप। दा बेफोरखौ नुनानै मालाबा गोसोआव बिदि साननाय बा गाबखांनाय फैदोंमोन नामा जे आंबो डक्टर जानांगोन, ओरै खालामनांगोन, अब्लानिया आं मानसिफोरखौ माने मदद खालामनो हागोन, बिदि साननाय फैदोंमोन नामा? एक्सुवेलि जोंनि गामि ओनसोलाथ' बहुत गोग्लैसोनाय थ' जेथिया बेरामाव गोग्लैयो सोरबा सुबुङा कमिउनिकेसन बा हान्थामेला बेफोरबायदि खस्थ'नि थाखाय माब्लाबा हस्पिटालाव मोनहैस्लाबा जायो। थ' बेबायदिनो बहुद सुबुङा माने थैलांनोबो गोनां जादों मोजां देहा फाहामगिरिनि हेफाजाब मोनैनि खारनै। स' आंनि थांखिया बेनोमोन जे आं सासे डक्टर जानानै गामिनि मानसिफोरखौ हेफाजाब खालामगोन आरो बिनानावा फरायनायखौ बबेनिफ्राय जागायदोंमोन, बबे स्कुलनिफ्राय जागायजेनदोंमोन? गुदि फरायसालिखौ आं जागायदोंमोन हाथरखि गुदि सोलोंसालिनिफ्राय। बियो बहा दङ हाथरखि? बेयो बरंगाबारियाव। बेनिफ्राय बहा फरायदोंमोन? बेनि उनाव ME आरो हायार स्कुल बेखौ बड'फा गार्लस हाइ स्कुलनिफ्रायनो फरायनाय जादोंमोन। साननैसोनि खारनै आं क्लास 5 आलारि गुदि सोलोंसालियाव फरायदोंमोन। बेनि उनाव बड'फा गार्लस ME एन्ड हाइ स्कुल बेनिफ्रायनो सोलोंथाइखौ लादों। बे साननैसो फरायनाय जि जाहोन बेयो मामोन? बे साननैसो स्कुलखौ गारना फैना बेयाव फैनायनि जाहोना? एक्सुवेलि जोंनि न'निफ्रायथ' बहुद गोजान जायो बड'फा गार्लस हाइ स्कुल। थांलाय फैलाय आइ आफामोनाबो सानफ्रोमबो आंजों लोगोआव थाफाबाय थानो हाया, थ' बेयाव फैदोंमोन। बेनिफ्राय कन्देका नार्जारि सार, बिथाङा आंनि बिफा बायदिनो आरो सेकेन्ड बिफा बायदिनो। जोबोद जोथोन लादोंमोन आरो माने दिनै जि साक्सेस बा जि एचिभमेन्टखौ मोनबाय बिनानावा, बेनि आन्दोआव फुकन नार्जारि सार बिथांनिबो जथेस्थ' बिहोमा दं होननानै बुंनो नागिरो आरो। दा बिनानावा मा मिडियामाव फरायनायखौ जागायजेनदोंमोन? आं बड' मिडियामनिफ्रायनो फरायदोंमोन। दा माखासे मानसिफोरानो जे बुंनो नागिरो जे बर' मिडियामाव फरायनानै डक्टर आरो इन्जिनियार जानो हाया, दा बे बेलायाव बिनानावा मा बुंनो नागिरो? एक्सुवेलि मिडियामा माबा मोनसे सिमां जाफुंसारनायनि बा गावनि सिमांखौ जाफुंहोनो हानायनि माने हेंथा होननानै प्रब्लेम होननानै माब्लाबाबो बुंनो हाया। बेयो फेक्टर जानो हाया मिडियामा। जुदि गावनि गोसोनिफ्राय नाजानाय सिमां जुदि दोङोब्ला बेखौ जि मिडियामानो जाथों मोनफुंगोनानो खस्थ' खालामनायनि गेजेरजों। जोबोद गोजोनथाव बाथ्रा, दिनै जोङो सासे MBBS पास खालामनाय बिनानावनिसिम माखासे बाथ्रा सावरायनो फैदों आरो बिनानावा दाबावैसो बुंदों जे बड' मिडियामावनो फरायनानै MBBSखौ पास खालामदों, नाथाय दाबो जोंनि माखासे मानसिफोरानो सानो जे बड' मिडियामाव फरायनानै डक्टर बा इन्जिनियार जानो हाया, नाथाय बिनानावा मोनसे बिनि गिदिरथार मोनसे बिदिन्थि जानानै जोंनि गेजेराव दङ आरो बिनानावा जोंनि सिगाङाव बे बाथ्राखौ रोखायै फोरमायदों जे
मिडियामा मालाबाबो फरायनायाव हेंथा जानो हाया बा गावनि जा सिमां बे सिमांखौ मोगथां महर मोननायाव मालाबाबो बेयो हेंथा जानो हाया आरो बे समाव आं बिनानावनिफ्राय मिथिनो लुबैदों एज ए हल गासैबो क्रेडिटखौ बिनानावा जि मोनसे गेदेरथार एचिभमेन्टखौ दिनै मोनबाय बिनि क्रेडिटखौ स्पेसियेलि सोरनो होनो लुबैगोन दिनैनि समाव आं जोंनि गुदि फरायसालिनि फोरोंगिरिनिफ्रायनो जागायगोन बेखौ खारन बेजआ जुदि मोजां नङा देन गोजौ गाखोनो हाया औ दा बिनानावनि जि मोनसे गिदिरथार जाफुंसारनाय बिनि आन्दोआव सोर सोरनि आखाइ दङ बा बिहोमा दङ होननानै सानो जोंनि गोजौ फरायसालिनि फोरोंगिरिफोर आंनि गुदि थांखिया क्लास 10आव जेथिया मेट्रिक आनजादखौ उथ्रिदोंमोन बेनो आंनि फार्स्ट आगानमोन आंनि थांखिनि फारसे बेनि उनाव आंनि फार्स्ट आगानखौ आङो बड'फा गार्लस हाइ स्कुलनिफ्रायनो होग्रोदोंमोन बेनि उनाव हायार सेकेन्डारि गरेस्वर हायार सेकेन्डारि स्कुलाव आङो थांदोंमोन बेनिफ्रायबो पास खालामदोंमोन मोजाङैनो बेनि उनाव आं गुदि गोजौ आरो जोंनि हायार सेकेन्डारि स्कुलनि टिचारफोरखौबो आंनि फारसेनिफ्राय साबायखर बावो बेफोरखिनिनि थाखाय बे जोबनाय गैयै जि माने खस्थ' खालामनाय बे खस्थ' खालामनायनि जा थुलुंगा विल पावारखौ बहानिफ्राय बिनानाव मोनोमोन जाय समाव माने गोब्राब खस्थ' खालामनानै फरायबाय थादों जाय समाव MBBSनि एम्बिसनखौ लानानै तेजपुर मेडिकेल कलेजाव थांदों दा बे समाव जि फरायनायनि मटिभेसन बेखौ बहानिफ्राय लाबोयोमोन मटिभेसन एक्चुवेलि आंनि न'खरनिनो बयबो जायफोर सानफ्रोमबो आंनि सायाव बिलिभ खालामोमोन बेनि उनाव फोरोंगिरिफोर सार मेम मोनाबो आंनि सायाव बहुतखिनि फोथायनाय दङमोन आरो दिनैसिमबो बिथांमोना आंजों मोजाङैनो माने कन्टेक्टआवबो दङ बेनिफ्राय सम सम बिथांमोननिबो बहुतखिनि इनकारेजखौ मोननो हादोंमोन जेब्ला गोसो बायोमोन अब्ला गासैनिबो थुलुंगानाय मोनसे इन्सपायारखौ मोनोमोन आरो जोबोद मोजां कमिउनिकेसनाव बिथांमोनजों दङमोन जायनि थाखाय बे मोनसे देरहासारनायखौ मोननो हादों आरो दिनैनि समाव बिथांमोना बिनानावखौ नायगासिनो दङ दा बे नायबाय थानाय समाव बिथांमोनखौ मा बुंनो लुबैगोन जायफोर बिथांमोना बिनानावखौ बेसिम सफैनायाव जोबोरैनो हेफाजाब खालामदों गावनि नाजानायजों लोगोसे बिथांमोननिसिम मा मोनसे आपिल खालामनो लुबैगोन दा फैबाय थानाय समावबो बिदि बिथांमोननिफ्राय जाहाथे थुलुंगा मोनबाय थानो लुबैनाय बा बिथांमोननिसिम मोनसे साबायखर अराय समनि थाखाय जे बिनानावा बेसिम माने सफैनो हाबाय बेनि थाखाय गोसो गोरबोजों मा खावलायनो सानो बिथांमोन सार मेममोन आरो आंनि न'खरनि बयबो आरो गामिनि बयबो आरो आंजों लोगोआव जायखिनिया दंमोन बिथांमोन गासैबो नोंथांमोनानो आंनि गुबै थुलुंगा आरो नोंथांमोननि थाखायनो आं जा बेखिनिया दा फैबाय थानाय जा गोदान जेनेरेसन बिथांमोना निस्सय बिनानावखौ नायगासिनो दङ बे समाव दा बे फैबाय थानाय जेनेरेसननिसिम मा मोनसे इन्सपायार गोनां बा मोनसे थुलुंगाथाव बाथ्रा बुंनो नागिरो बिथांमोना जि माने गोजौ सोलोंथाइ लानायाव बोरै मा मोनसे राहा लानांगोन बिनानाव मा सानो आं बुंगोन गावनि सायाव फोथायनाय सानफ्रोमबो लाखि जुदि माबा मोनसे जानो होननानै सिमांखौ गोसोआव लादो देन बेखौ सुफुंनो थाखाय अरायबो नाजा बेयो जाफुंगोन बे समाव आङो सासे बिनानावजों सावरायगासिनो दङ जायनि मुङानो फानजामुथि बर'मोन दायो बिनानावा डक्टर बिमुंखौ मोनबाय अर्थात दायो डक्टर फानजामुथि बर' जाबाय आरो बिथांजों आङो जोबोद गोनांथार बाथ्रा सावरायदों आरो बे समाव आङो थारैनो मिथिनो लुबैगोन सासे मोजां डक्टर जानो थाखाय मा कुवालिटिनि गोनांथि दं होननानै बिनानावा सानो कुवालिटि होननानै बुङोब्ला बयखौबो अननो हानाय गोसो थानांगोन आरो प्रिपेरेसननि बाथ्रा जुदि बुङो नांथाबनो हानाय गोसो थानांगोन आरो
बिदि माबाफोर फिक्स रुटिन थायो नामा फरायनायनि जे MBBS फरायनो बा बिदि MBBS खौ हासिल खालामनो थाखाय माने आमुक माने सम बा बेसेसो आवार फरायथारनांगोन बिदि मोनसे थिखानाय सम थायो नामा? थिखानाय सम होननानै बुंनो हाया, आवार्स होननानै बुंनो हाया। जेथिया टाइम मोनो अब्लानो फरायनायखौ खालामनो हायो आरो। बेसिक जायफोर बेसिक नलेज मा थानांगौ होननानै बिनानाव सानो बेसिक नलेज डक्टर जानो थाखाय हमनानै ला जोङो सासे इन्जिनियार जानांगौबाथाय मोजां सावगारि आखिनो रोंनांगौ जायो बा मालाबा मोजां मेथामेटिक्स रोंनो गोनां जायो बेबायदि सासे डक्टर जानो थाखाय मा बिदि गोनांथि दङ होननानै सानो? डक्टर जानो थाखाय गिबियावथ' बाय'लजिनि फारसे गियान माने थानांगोन। बेनि उनाव हायार सेकेन्डारि साइन्सनिफ्रायथ' फरायनो नांगोन। बाय'लजिनि फारसे गियानफोर थानांगोन आरो जागायनायनिफ्राय दासिम नैबे मोनसे एचिभमेन्टखौ मोननो थाखाय बोरै माने मेन्टेलि आरो फिजिकेलि गावखौनो फिट खालामदोंमोन जागायजेननायनिफ्राय आरो आं सासे MBBS जाथारनांगोन डक्टरेट बिमुंखौ लाथारनांगोन बिदि बोरै माने थियारि खालामबोदोंमोन? थियारि खालामनायाथ' जादों आंनि हाई स्कुलनि मेट्रिक आनजादनिफ्रायनो। गिबियाव आंनि थांखिया बेनोमोन जे आं मेट्रिक आनजादखौ मोजाङै उथ्रिनांगोन। बेनि उनाव हायार सेकेन्डारि साइन्सआव एडमिसन लाखांनायनि उनाव बेनि उनाव साइन्सनिफ्राय मोजां मार्क्स लानानै उथ्रिनांगोन बेनो आंनि थांखिमोन। बेनि उनाव हायार सेकेन्डारिनिफ्राय पास खालामखांनानै आं मोनसे जेथिया 12थआव फरायबाय थादोंमोन लास्टनि फारसे मोनसे एग्जाम होदोंमोन सुपार 30नि कारने गोजाननिफ्रायनो फैदोंमोन लानो। बेनि उनाव बे आनजादखौ खाफाल मोजांजों आं पास खालामदोंमोन। सुपार 30नि एग्जाम? बेनि उनाव पास खालामनानै बेनि मेइन क्राइटेरिया आं 70% मार्क्स लाखिनांगौमोन हायार सेकेन्डारियाव। थ' 70%नि एबाभानो दङमोन हायार सेकेन्डारियाव मार्क्सआ बेनिखायनो बेयावबो सिट मोनबाय फरायनो। बेनिफ्राय मेइनलि आं IITनि कारने प्रिपेयार खालामदोंमोन सुपार 30आव थानाय समाव। JEE एग्जाम होदोंमोन मेइन्स आरो एडभान्स बेयाव मोननैयावबो क्वालिफाइ खालामनो हादोंमोन। बेजों लोगोसे आङो बाय'लजिखौ लोगोआव लाफादोंमोन आरो CEE आसामनि आन्दारावनो जायो बेयो स्टेटनि आन्दाराव। थ' बे एग्जामखौ इन्जिनियारिं आरो मेडिकेल मोननैनिबो थाखाय होदोंमोन आरो आं मोननैयावबो क्वालिफाइ खालामनो हादोंमोन। बेनि उनाव CEE पास खालामखांनायनि उनाव आंनि थांखिया मोननै फारसे डिभाइड जादोंमोन आं मा मोनसेजों थांगोन। बेनि उनाव आंनि थांखियाथ' मेइनलि MBBS डक्टर खालामनायानोमोन। स' आं बेखौ चुज खालामदोंमोन। IITआव थांनो ना डक्टर लाइननि थांनो बिदि मोनसे जादोंमोन आरो मोनसे समाव बिदि मोनफ्रोमबो माने एन्ट्रेन्सफोरखौ माने क्वालिफाइड माने जाबोदों बिनि आन्दोआव मा मोनसे जाहोन दङ माने बिथ' माने जोबोद माने गोरा बाथ्रा एसेबां इजि बाथ्रा नङा माने बिदि सुपार 30 माने क्वालिफाइड खालामनाया माने बोरै माने बेखिना बेखौ माने क्रेक खालामनायाव बोरै माने प्रिपेयार जादोंमोन बे बिराद माने सारप्राइजनि बाथ्रा माने बिराद सारप्राइजिं बाथ्रा बेयो। फरायदोंमोन गावनि थांखिखौ सिगाङाव लाखिदोंमोन। जायखिजाया समावनो बे माने जि थांखि बेखौ गोसोआव लानानै फरायलांगासिनो दंमोन आरो दा जिहेतु माने फानजामुथिनिफ्राय डक्टर फानजामुथि बर' जाबाय दा बे समाव मोनसे गिदिरथार मोनसे रेसपन्सिबिलिटि जाबाय जोंनि बर' माहारियावनो एज ए हल जों जुदि नायोब्ला जोबोद माने डक्टर बा इन्जिनियार लाइन बेफोरबायदियाव माने जोबोद खम दा बिनानावमोना बुंनांगोन जोङो बर' हारिनि सासे सुबुं हिसाबै बिनानावमोना जोंनि बर' माहारिनि साफा हाथरखिफोर बायदि दा बे समाव जथेस्थ' रेसपन्सिबिलिटिया बिनानावमोननियाव फैबाय दा फैबाय थानाय समाव बर' माहारिनि थाखाय मा मोनसे बिहोमा होलांनो लुबैगोन? दाथ' डक्टर जाबाय होनदों बहुत गोदोर रेसपन्सिबिलिटि बियो सासे मानसिनि लाइफखौ सेभ खालामनायनि बाथ्रा फैयो आरो माबाफोर जुदि भुल जायोब्लाथाय जों सासे मानसिनि लाइफआनो
मालाबा जोबलांनोबो हागौ जोबलांनोबो हागौ औ बे जोबोद बहुत गिदिर रेसपन्सिबिलिटि स' आं हानायमानि ट्राइ खालामगोन बेखिनि रेसपन्सिबिलिटिखौ औ लाखिनो कारने आरो बे समाव बेखौबो मिथिनो लुबैगोन आं ओरैनो थानाय समाव मा खालामनो मोजां मोनो बिनाव ओरैनो थानाय समाव फ्रि टाइम मालाबा फरायनानै एसे हमनानै ला बरिं जादों बा एसे टाइम मोनदों दा बे समाव मा खालामनो मोजां मोनो भिडिअस बा मालाबा ओरैनो मेथाइ खोनासङो औ भिडिअसफोर नायो माबायदि मेथाइ खोनासंनानै मोजां मोनो ओरैनो ट्रेन्डिं संस औ जायफोरा माने सोलिबाय थानाय एसे गोदान आरो एसे औ गोदान औ गोदान जुगनि मानसि हिसाबै गोदान मेथाइ निसय खोनासंनाय लुबैगोन दा जायखिजाया जोबोद मोजां बाथ्रा गोनांथार बाथ्रा जों सावरायगासिनो दङ डक्टर फानजामुथि बर'जों जोङो दायो अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय उमानन्दआव दङ आरो थारैनो जोबोद गोनांथार बाथ्रा बोरै MBBSनि थाखाय प्रिपेरेसन जानांगौ आरो बेनि जा बेसिक निड्स आरो क्वालिटिफोरखौ जोङो सावरायगासिनो दङ आरो फैबाय थानाय समाव बिनानावा बोरै बिहोमा होलांनो नागिरगोन बिनानावा बुंदों जे रेसपन्सिबोलनि बाथ्रा नंगौ सासे डक्टर जानायनि उनाव जोबोद माने रेसपन्सिबिलिटि थायो सासे मानसिनि थांनाय थैनायनि बाथ्रा जोबोद रिक्सि दा जायखिजाया जोबोद गोनांथार बाथ्रा बिनानावा जोंनो होबाय आरो जोंनो फैबाय थानाय समाव बिदि सम होगोन जों आसा खालामदों बिथांनि जि गोनांथार सम SM निउसनो होनायनि थाखाय जोङो जोबोद साबायखर थाबाय आरो जोबथारनायाव जोङो बिनानावनिफ्राय मिथिनो लुबैगोन बिथाङा दा जिथु डक्टर जाबाय आरो डक्टर जाखांनायनि उनाव मा मोनसे गिदिर हाबिलास दंबावो जिउआव मोनसे थांखि बिदि माबाफोर गिदिर माबाफोर सानना दंबावो नामा आंनि थांखियाथ' बेनो जे समाजखौ सिबिनाय आरो आंनि इन्टार्नशिप रुरेल जोबखांनायनि उनाव आं पस्ट ग्रेजुवेटनि कारने प्रिपेयार खालामगोन आरो आंहा उन्दैनिफ्रायनो मोनसे थांखि दंबावो आरो जे आंनि बेखिनि PG लाइफखौ फोजोबखांनायनि उनाव जेथिया आरो गोजौआव थांबावगोन जेथिया आङो माबाफोर रिसार्च खालामनायनि सुबिदा मोनगोन आं रिसार्च खालामगोन आरो बाथ्रायाव बुंनाय बायदि जागोन बहुत गिदिर जों मिथिनो लुबैगोन माबा मोनसे दिहुननानै जाय बयनिबो कारने खामानियाव फैयो जोबोद मोजां बाथ्रा बेबायदि दिहुननानै नबेल प्राइज लानो जोबोद मोजां जोबथारनायाव मोनसे गोनांथार बाथ्रा जों मिथिबावबाय जाय बाथ्राखौ जों मिथिनो होनना फैदोंमोन जोंनियाव थारैनो एज ए हल बर' माहारिनि बाथ्राखौ जुदि जोङो नायोब्ला जोंनि गेजेराव रिसार्च स्कलार अर्थात माबा मोनसे इनभेनसन माबा मोनसे डिसकभारि खालामनाय बिदि मानसिनि जथेस्थ' अभाब आरो नबेल प्राइजनि बाथ्राखौ जों माने साननोनो हाया दा बे समाव जोंनि सासे बिनानावा जिथु माने MBBSखौ पास खालामनानै डक्टरेट बिमुंखौबो लानो हाबाय निस्सय जोंहाबो फोथायनाय दङ आरो बे फोथायनायखौ जोङो लाखिदों आरो बिनानावनि जा सिमां बे मोगथां महर जाफुंथों जोङो आनान गसाइनि खाथियाव आर'ज खालामदों आफा अबंलावरिनि खाथियाव आर'ज खालामदों गासैबो रायजो राजानि आशीर्बाद जोङो नागिरगोन बिनानावनि जा सिमां बिनानावा एसे बुंनो लाजिदोंब्लाबो नाथाय सिमाङा जोबोद गिदिर आरो गनायथावना दिनै समाव जोङो थारैनो सिमां नुनोनो गियो दा बे समाव सिमां नुनाय आरो बिनानावा अलरेडि माने माखासे खामानिखौ मावनानै प्रुभ खालामखांबाय जिहेतु माने IITनि थाखायबो क्वालिफाइड जादोंमोन आरो MBBSखौ अलरेडि कमप्लिट खालामनानै डक्टरेट बिमुंखौ लाबाय दा बे हिसाबै जोंहा फोथायनाय दङ सानसेबाबो बिनानावनि जा साननाय बे जाफुंगोन आरो जोंनो गोबाव सम SM निउसाव होनायनि थाखाय जोबोद साबायखर फैबाय थानाय समाव फिन खेबसे लोगो मोननायनि आसाजों बिनानावनि आरो जि माने एचिभमेन्ट बेयो गिदिरनिख्रुइ गिदिरसिन जाथों बेखौ आसा खालामनानै दिनैनि जा सावरायनाय बेखिनियाव फोजोबथ'बाय गोजोन्थों